नायखावरं बाप्टिस्ट गिर्जायाव खुंजानाय 106थि BBC कनफारेन्स दैमुलाइसायाव सेबखांजानाय बे खन्थाइ। खन्थाइनि गिबि सिरियाव दङ लाइमोन। बे खन्थाइखौ लिरदोंमोन मेहेर दैमारि बरामजुलि बाप्टिस्ट गिर्जानिफ्राय। दानिया फै जों खन्थाइखौ आवरायदिनि। लाइमोन। ओइ ख्रिस्ट'नि अनजावग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, मानो नोंसोरो मुलुगनि समायनायजों थगायजादों? फोरबोखौ मानो नेवसिनो सानखो? ओइ आन्दालांनाय लाइमोनफोर, जिसुनियाव फैफिनदो दिनैनो। इनाय अगेन गोसोफोरखौ गारदो, पापनि गुवार लैथोआव दा गब'सै। दो उन्दुनानै थानायनिफ्राय सिरि मोनखांनानै थादो। संसारनि लुबैनायखौ नागारनानै इसोरनि गाहाम रादाबनि दैखुन्थि जादो। अब्ला नोंसोरो जिसुआ नैथि खेब फैफिनोब्ला गांनाय गैया, उखैनाय गैया, बै आलो गोजोन सोरगोआव जिसुजों लोगोसे थांफानो मोनगोन। आमेन।